मोनफ्रोमबो पलिटिकल एजेंडा पलिटिकल इशुआ टाइम सिचुएशनखौ नायनानै फैयो आरो बे समा जोंहा एकर्ड आरो जातिनि भबिष्यतखौ लानानैमोन खारन दिल्लीयाव एमपि गैयामोन आरो दिल्लीयाव जाय मानसिया एमपि जानानै दंमोन 10 बोसोराव बियो बर' बिरोधी बड'लेण्ड बिरोधी बिटिआर बिरोधी मोनसे स्थिति लानानै बिथाङा मोनसे डिभिजन लाबोदोंमोन आरो बिनि थाखाय जोङो बे समाव बे डिसिसनखौ लादों। फैबाय थानाय समाव बाइ इलेक्शन आरो दिल्लीयाव जाय मानसिया एमपि जानानै दंमोन 10 बोसोराव बियो बर' बिरोधी बड'लेण्ड बिरोधी बिटिआर बिरोधी मोनसे स्थिति लानानै बिथाङा मोनसे डिभिजन लाबोदोंमोन आरो बिनि थाखाय जोङो बे समाव बे डिसिसनखौ लादों। फैबाय थानाय समाव बाइ इलेक्शनानो जा जिखुनु इलेक्शनानो जा बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनियाव दा जेबो एजेन्डा गैया खारन एबसुआ पलिटिकल पार्टी नङा एबसुआ नन पलिटिकल स्टुडेन्ट आरो जातीय आफाद एबसुनि मोनफ्रोमबो ससिय' पलिटिकल इक'नमिक एजुकेशन एजेन्डाया बिनि प्रायरिटिखौ नायनानै जायो बिनि इम्पर्टेन्सखौ नायनानै जायो दा बेखायनो जोंनि सोलोंथाइ रांखान्थि इयुथ लाइमोनफोरनि भबिष्यत दानाय आरो लोगोसे गुबुन गुबुन हाबाफारिया कन्टिनिउ सोलिगोन बे समाव एबसुआ कुनु पलिटिकल एजेन्डा गैया आरो जिहेतु जोङो बे बिथिंखौ कुनु माने बेबायदि परिबेस नुथ'वाखै उननि समाव बिनि थासारियासो बेखौ बुंगोन। मोनफ्रोमबो पलिटिकल एजेन्डा पलिटिकल इशुआ टाइम सिचुएशनखौ नायनानै फैयो आरो बे समा जोंहा एकर्ड आरो जातिनि भबिष्यतखौ लानानैमोन खारन दिल्लीयाव एमपि गैयामोन आरो दिल्लीयाव जाय मानसिया एमपि जानानै दंमोन 10 बोसोराव बियो बर' बिरोधी बड'लेण्ड बिरोधी बिटिआर बिरोधी मोनसे स्थिति लानानै बिथाङा मोनसे डिभिजन लाबोदोंमोन आरो बिनि थाखाय जोङो बे समाव बे डिसिसनखौ लादों। फैबाय थानाय समाव बाइ इलेक्शन आरो दिल्लीयाव जाय मानसिया एमपि जानानै दंमोन 10 बोसोराव बियो बर' बिरोधी बड'लेण्ड बिरोधी बिटिआर बिरोधी मोनसे स्थिति लानानै बिथाङा मोनसे डिभिजन लाबोदोंमोन आरो बिनि थाखाय जोङो बे समाव बे डिसिसनखौ लादों। फैबाय थानाय समाव बाइ इलेक्शनानो जा जिखुनु इलेक्शनानो जा बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनियाव दा जेबो एजेन्डा गैया खारन एबसुआ पलिटिकल पार्टी नङा एबसुआ नन पलिटिकल स्टुडेन्ट आरो जातीय आफाद एबसुनि मोनफ्रोमबो ससिय' पलिटिकल इक'नमिक एजुकेशन एजेन्डाया बिनि प्रायरिटिखौ नायनानै जायो बिनि इम्पर्टेन्सखौ नायनानै जायो दा बेखायनो जोंनि सोलोंथाइ रांखान्थि इयुथ लाइमोनफोरनि भबिष्यत दानाय आरो लोगोसे गुबुन गुबुन हाबाफारिया कन्टिनिउ सोलिगोन बे समाव एबसुआ कुनु पलिटिकल एजेन्डा गैया आरो जिहेतु जोङो बे बिथिंखौ कुनु माने बेबायदि परिबेस नुथ'वाखै उननि समाव बिनि थासारियासो बेखौ बुंगोन। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।